हेलो एवरीवन मावजि पार्क लोगोफोर तो आं मावजि पार्कआव सिङाव हाबैदोनि तो सिङाव मा मा दङ नोंथांमोना आं फारि फारि देखायलांगासिनो तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आं देखायलांबाय थानि ओरै गिदिंलाङो दा बिराद गिदिर फुख्रिया 15-20 बिगासो जागोन फुख्रिया बिराद गिदिर माथो आइथिंबोथ' बे गेजेरथिंबो हाबनो हागोन बेयावबो हा थांनाय नुयो थांनायखौनो 82 ओइथिं थांजायो नै गाइखेर फैनांगोन नामा लोगो हा दे थांबाय था मा लासै ओरै एफाय बेयाव मोनसेयाव गोसोआवनो था दे जागोन दे थांबाय थानाय दे फैबाय था बाबुला फैबाय था दे बाबुलु ओमफ्राय खारबो दे बिदिनो लासै जिङाव हमनानै थाबायबाय था दे मोनफैबायानो दख' लांनाय ओइ मोनसे गाहरलायदो अदि दे ओंखारबोदो दे उल्था ओरै गिदिंदो दे आथिंखौ बारबोदोसो फारसेया आथिंखौ बारबोग्रो आथिंखौ मोनसेखौ लाबोग्रो बिदि उल्था ओंखारबोनो ओरै गिदिं मोनसे हाया दे नोङो मोजां नुगोना नङा नायग्रो हाबनानै बानलु जायोना जाया नंगौ दे हाबैना इथिं हाबैथां हाबैग्रो इथिं हाबै दे हाब दे गाखोनो गोरासो इयो बालना नाय ha आं दालाय बोरै नोंलाय उजन मिलायनो मिलायाखै र' ना गोलैगोन आं
ओइ गोजायाव मोनसे थां गोजायाव आरो एबार हांसो राजा ना मा होनो बिराद दङ हाखराव हा kau mari aku ko harga mana ya dah kau ni ba dia apa ni bi masuk hello di sini hari ini